बे गामिनिनो नुजाबोनो हानाय रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानावमोन दा माने माबायावथ' दा नोंनि खोथा मथे जों खोनाजोबखाबाय बारे बारे जागासिनो खेबसेबाथ' बयबो माबा खेबसेखौ बयबो निमाहायाखै माबा भुल जायो मालाबा दाथ' नोंनि खिथानाय बाथ्राथ' गोबाङानो जाबाय जोंबोथ' इसिबां बिथोराव थानानै जों खोनाबावाखै गामिनि मानसि जानानै दिनैसो फुरा खोनादों एसे खोनानानै नंगौना नङा थायो आरो बेबायदि साननानैनो जोङो माने सोरबा बुरा बाथरिबो खालामो नालाय बेफोरबायदि सानदों नोंनि फिक्स खोथाखौ दिनैनो दा बुंना लाखादो आंथ' रायजोफोरनि बुंनो आंथ' खेबसे खेबनै कनसार्टबो थादों सिगांनिफ्राय आंथ' एबार बारंबार कनसार्टबो थानो हाया आं एसेल' दिनै थारला थुरला खालामनानैसो आं फैखादों आरो आथैला बिसिलायनिसो आं रायजोफोरखौबो गामि मानसिखौ लाना फैखादों बे आं बेखौ गले गले गनायनानै आं लानो हाया बांद्राय आं बेखौ माबा बजना लाबाय थाया माया खम जाखो ना नोंखौ उफुद्रु खालामो बुग्लि माबायो ना मायो नों खोन्थादे फंनैसो खोन्थादे मानि थाखाय नोङो बेबायदि बारे बारे जादों ना बे जावैसोखौ सुखुवाखिसै ना गोदान हौवाजों रायजो जानोसै नों मा गोसोआव सानदों बेखौ फोरमायदो फोरमाय फोरमाय खाथारदो दिनै आदानि फिसाला बुंबाय बुंबाय मानो बिदि बुंबाय नोंसोर मानसि मोजां बुंबाय हिसाबै सामलायनासो जानांगौ रायजो जानानै ला मानलाय नोंसोर आं ओंखाम ओंख्रि गेलेनो थाखाय लादों नामा नोंसोर दा नोंनि थाखायनो बे बेहाय थानाय हिनजावफ्रा बेसेबां गरम जायो बेखौ मिथिगोना मिथिया नोंसोरलाय सासेनि थाखाय ओंखारलांनांगौसो बियो थानो मोना आं दासो बासोंनासो बुं गारगोन ना मा खालामनो सानदों नोङो आंना गाज्रि बुंसिगोन आं रागा जोंबा बोरैसो मोनखालाय साबैसे हौवा लाङो साबैसे हौवा लाङो बेबायदियाव गोदान लोगो मोनोना फैसाबो मोनगोन मा हौवा गानलायनो मोनसे माबा बिदि ब्लग शिप जायो नामा खोथाया बे गामिनि नैबे नों सिगां मा जाथाय जाबोनाय बेखौ रायजोफोरनि सिगाङाव मोजां खोन्थाला हो सासे हौवासो बियो बेखौ फुख्ला बानायबाय नोङो दिनैनि आफादखौ सालायनाय आफादगिरि आरो बेजों लोगोसे नेहाथारि आरो बे गामिनिनो नुजाबोनो हानाय रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानावमोन दा माने जों बेखौ सिगाङाव माने बै आन्द्रायाव थांनानै फैनानै तामुलपुर दहाय लोगो मोनलायदों होनाखै होनबा थिग बेखौ लानानै जों मिटिं जाखांबाय रायजोआव माने बियो माने बैयाव मथा मथि
बै बाथ्रायाबो माने सैथोखामोन आरो जों नै ओरैनि न'खरखौ लिंहरदोंमोन माने गैथारा थांनो हाया गारि हमनो हायाखै माबा हायाखै होननायाव जों माने रायजोआनो जर जबस्ति खालामनानै सिगांनिया जाबाय होननानै जों खेबसे लाहोफिनदोंमोन आरो रायजोआनो ओमफ्राय आरो बिनि उनावबो बाहेरायाव खामानि मावनो होननानै थांनानै जुदि खामानिसो मावनो होननानै थांदों खिन्थु बै खामानियाव बियो थाङो नाथाय जों हौवाया दाबसे मावो हिन्जावा दाबसे बेलेग मावो ओमफ्राय बिसोरनि न'खरा बायलांनायनि लामायाव आरो दा नैबेखौ दा बावै जुदि जों रायजोआ जर जबस्ति लानानै थाङोबा बै खामानिखौ आरो बै सेंग्राजों लोगो हमबाय थायोबा अब्ला बिनि न'खरा बोरै थांना थागोन ओरै बिदा फंबायजोंबो सैजाला आरो ओरै बिमा बिफाजोंबो सैजाला आरो जों गामिनियाबो बेखौ बुंबाय थासिगोन ओरै उनाव मा जाहैगोन बैबो हौवानि फारसे अननायानो फैखाला मा फैगोन थाङै थुङै बै बायदिसिना दौनानै फाग्ला जग्ला जाहोयोबा अब्ला लाबा मा जागोन माने बे हौवायासो गावआथ' गावहा बेलेगजों थांबाय थाखागोन नालाय ओंखायनो दिनैनो माने थाला थुला बानायखानाया मोजां आरो आंनि मथे ओमफ्राय बे दायखौ मावखानाय बे जेबो बुंनो हाखाला आरो नोंखागौ जुदि नंथारामोनबा रायजोफोरखौ खुलुम दिनैनो माने हुस्रिगाव बुङो आं बिदि नंथारा आं ओरै मोजांबाबो गाज्रिबाबो आं आंनि हौवाजों आं रायजो जागोन होननानै निमाहा बिनाय थागौमोन आरो बेजों लोगोसे बै हाबा होनायाव पुरहित आरो बै रायजो राजा बेसे मोजां बुजायो बिसोरखौ बै हाबा दिनाव बुजायनो बहा थांखो ओंखायनो आं बेखिनिसिमखौ बुंथ'बाय दा नोंथांमोननि गामिया मा बुङो आं बेखिनिखौ बुंनानै जिरायथ'बाय आरो लक्ष्मी बसुमतारी बिथांमोना गिबियावनो जिउनि जरा जुलिनि थाखाय भबिसतनि सनानि न'खर दानो होननानै मा खालामदोंमोन शुभआरि बिबाह खालामदोंमोन दा दिनैहाय बिसोर सानैनि गेजेराव इसोरनिनो बायख' बायदियै इसोरनि बोसोन बायदियै बिसोर सानै गथ'आ न'खर सलायनो थाखाय जिउ जरा खालामदोंमोन भबिसतनि थाखाय सना न'खर दानो होननानै गथ' गथाय गासैबो फोरोंनानै मोजाङैनो फेदेरनो फोलावनो नाजादोंमोन मोजां लामायाव लांनो होननानै नाजादोंमोन नाथाय बिथिफ्राव इसोरनि बोसोन बायदियै बिसोर सानैया दिनैनिफ्राय सारासारि बा एना एनि जासिगोन नैबेहाय माखासे माबा फाथैलाइ बिसिलायनाय जासिगोन नैबे जाहाथे हौवासायाबो भबिसतसिम बे हिन्जावखौ नायफिनोब्ला आरो माबायाबो हिन्जावसायाबो आङो फाथैलाइ बिसिबाय बे हौवाखौ नागारलायोब्ला बे 2 लाख माने मा जुरिमाना लिरनाय दङ बेखौ बोसोन खालामदो नोंहाबोथ' जेनेबा बिसोरनि संसार सोलिनायाव उसुबिदा खिलिमिलिनि थाखाय दिनै नागारलायनो गोनां जाहैबाय हयथ' नोंहाबो मोनगोन मोजां हिन्जावसा नोंहाबो मोनगोन मोजां हौवा मोजाङै जिउनि जराजुलि मोजाङैनो खुंलांनो हागोन मोजाङैनो माबाफोरखौ गथ' गथाय फेहेरनानै मोजाङैनो जाहाथे सुख भाव गियानजों मोजां आखल आखुजों मोजां जाहाथे न'खर दानो हायो मोजां आखलफोरखौ फोरोंलांनो हायो बयनोबो बोसोन होलायो उन्दै गथ'फोरखौ बोसोन होलांनो हायो फरायनायफ्राव बायदि गाज्रि माबाफोरनि हुदाफोरखौ जाहाथे नुयोब्ला बोसोन होनो थाखाय खावलायदों मोजाङै मोजाङाव फै गाज्रियाव दाथा बयबो जोंनि मानसिफ्रानो मा जाहैबाय गाज्रियाव थांनोब्ला लामा गैया होनना बुंदों मुसलमान जेनेखि हाबो होननानै बुंदों माबायाव मोजाङाव थाङोब्ला गाज्रियाव थाङोबा लामाया हं होननानै बुंदों गाज्रियाव थाङोबा बारा सम नाङा होननानै बुंदों थिग बेनिखायनो नोंसोरनि माबा जिउनि जरा जुलि संसारा बे सानैजों एदाय जानांगौ मावनो खोथा नङा दिनैहाय नोंसोरनि माबानायाव बेबहार जेनेबा बेबहार फार्माटिक माबा दङ बेबहारा माखौ बुंदों गाव गावनि मोजां आखल आखु देखायनायखौ बेबहारि होननानै बुंदों बेबहारि होनना बुंदों फार्माटिकआ माखौ होनदों हौवा खुलुमनायखौ होननानै बुंदों इसोर सिबिनायखौ होननानै बुंदों दुगैनायखौ होननानै बुंदों फुं मोनाबिलि न'खर न' बां स्रां खालामनायखौ होननानै बुंदों गथ' गथाय मोजां साफ साखोनाव लाखिनायखौ होननानै बुंदों हाथाय मानजिनाय खिनाय खिबु सुनाय फरायनो होनाय ओंखाम जाहोनाय मोजां माबा खालामनाय नैखौ होननानै बुंदों जेखायनाखि बे फार्माटिक होनना बुंदों इसोरखौ सिबिनाय हौवाखौ सिबिनाय नैखौनो मा होनना बुंदों माबा सेवा होनना बुङो सामि सेवा होननानै बुंदों हौवाखौ सोरबा दाबो खुलुमो बे नङा बे हौवा खुलुमनानै इसोरखौ सिबिनाय होननानै बुंदों सामि सेवा होननानै बुंदों
बेनिखायनो नैबेखौ गारनानै बेबायदि खुलुमनो लाजिनायफोर बिदि जायो बायदिसिना नोङो माबाखौ फार्माटिकफोरखौ सोलोङैयाव बिदि जायो जिथियानोखि माबाखौ फार्माटिकखौ सोलोंगोन होनबाना नों गाज्रि गेसाव गोफोन गेलेना बायदिसिनाफ्रा मैलाफ्रा खारजोबो होननानै बुंदों बेनिखायनो गामि सेबायाबो मोजां मोनदों गामि सेबा खालामनाय बेखौ बादो होदो माने बे माने गावनि गोसो मैलाफ्रा साखोन जानाय साखोन जानायखौ होननानै बुंदों थिग बेनिखायनो नोंसोरखौ खुंदोंसै दिनै उन्दै उन्दैयावनो जिउनि जराजों खालामो थिग बेबायदिनो नैबेदियावनो आखा जायो है गथ' फोरोंनायावबो लेहेम जालाङो न'खर फोसाबनायाव लेहेम जालाङो इसोर सिबिनायाव लेहेम जालाङो स्वामि सेबा खालामनायाव लेहेम जालाङो न' बां साब सिखोनायाव लेहेम जालाङो गाननाय जोमनाय ड्रेसा गिसि खालामनायावबो लेहेम जालाङो जानाय लोंनाय खालामफोराबो बे गथ'फोरखौ उन्दै उन्दै गथ' स्कुलाव फैबाय ओंखामा बियोब्ला ओइ खुना जा नै मोनसे खोथा गाज्रि बेबा खिदाना फैदोंना हाबु जाना फैदोंना माबा लेरना फैदोंना मा खालामदों बेबो मोनसे खोथा नोङो गावनि फिसा जेला फरायसालिफ्रा गिदिर जेला बेनो जाहोनाय लोंहोनाय बे नोंनि खामानि बेखौ मावस'नांगोन फार्माटिक दर्शन दा बेबायदि गियानखौ जाहाथे नोंसोर मोनाखै बिदि मोननाय मोनथ' बिदि जायामोन थिग बेनिखायनो दा माने दुखु बिसय खिन्थु नैबेहाय जि नोंसोर माबा संसार जाफिननाय बेलायाव जोंनि सारासरि खालामनाया बहुद रैखाथि दं सोरनि गोसोआ सुद्ध दङ रावनि गोसोआ सुद्ध दङ बिखा गावसोर बयबो बे समाजनिया जेसेबां दङ बिखा गावसोर सिन्था मानो होनना बुङो बिसोर संसारनि जिउनि जरा जुलि माबानि थाखाय दिनै मानो एना एनि मानो गाव सालायनांगौ जाखो बयहाबो दुखु बयबो गोजोननाय गैया दा बयहाबो गोजोननाय गैया बयबो सुखु दा बेनिखायनो दा समाबो थांबाय गोबां बाथ्रा दङ दा बेनिखायनो नैबेहाय आङो बुंथिनो होदों दिनै समाजनि गेजेराव खान्थि दङ आं बाराखौ बुंलिया दा बेनिखायनो नैबेहाय जेनाखि दिनैनि फालिनायनि माबाखौ बोसोनखौ दिन्थिबाय थाखानाय दा आफादगिरि दंखायो बे आफादगिरि बोसोन होनानै माबा सानैनि गेजेराव हिन्जाव खावसे हौवाया खावसे ओरै खावसे हिन्जाव ओरै खावसे हमनाया हमनाया जाबाय दे समान